खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव जथाय खौरां लाबोदों। खेबसेयावनो गोबांथार खोथा नोंथांमोननि थाखाय जथायनानै होनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनहा मोनसे भिडिअआवनो नुनो मोनजोबगोन गोबांथार खौरां। भिडिअखौ जोबजासिम नायलांबा नोंथांमोनहा नुनो मोनजोबगोन गासैखौबो, आद्रा थानाय नङा। सेयाव दङ आसामाव बन्दनि गोहोमा गोख्रों जाबाय। आसाम सरकारनि 30 मार्चसिम बन्द फोसावसेयावबो सुबुंफोरा गोसो होयैखौ नुनानै आसाम सरकारा पुलिसनि मददजों गोख्रोङै बन्द खालामदों। बेनिखायनो जों साफ्रोमबो मानिनांगोन, नङाब्ला मोनजागोन साजाया, जोबलांगोन मजाया। जानो हागौ नोंथांनि नसुं, नोंथांनि गामि जेरावबो दा ओंखार, बेरामखौ होखार। दा बेखौ होखारनायाव जों बयबो हेफाजाब लानांगोन। बेनिफ्राय नैथियाव नुदों भारतआव कर'नानि जालाक जाबाय। बे समावनो आम्बानीनि नखरा सहाय होबाय। नोंथांमोननि सिगाङाव नुनो मोनदों ईशा आम्बानीनि फेसबुक पेजनिफ्राय नोंथांमोननो बेवहाय स्क्रिनशट खालामनानै होनाय जादों। आम्बानीनि फेमिलिया बुंदों बिथांमोना इन्डियायाव जोंनि भारत हादराव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ हेफाजाब होनो थाखाय बिथांमोना गोबांथार हेफाजाब होदों। जेरै बिथांमोना 500 कौटि रां सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो होबाय होननानै नोंथांमोननि सिगाङाव नुनो मोननाय जादों आरो 5 कौटि महाराष्ट्र गभर्नमेन्टनो होदों होनदों आरो बिथांमोना फार्स्ट फुलि कभिड-19 डेडिकेटेड हस्पिटाल इन मुम्बाइआव बिथांमोनहा कर'ना भाइरासनि डिसिजनि थाखाय बेमारिफोरनि थाखाय हस्पिटाल मोनसे खुलिनानै होबाय होनदों बिथांमोनहा। बिथांनिसिम साबायखर बावबाय आम्बानी फेमिलि बिथांनिसिम नेचार पाब्लिकेसननिफ्रायबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। बिनि सिगाङाव गुबुन गुबुन भिडिअआव थांनायनि सिगां नोंथांमोनखौ खावलायनो सानदों, नोंथांमोना जुदि चेनेल साबस्क्राइब खालामनो हागोन, नटिफिकेसन बेल थुनो हानाय जागोन, लोगोसे गुबुननोबो फोरमायना होनो थाखाय शेयार खालामनो हागोन। थार्डआव दङ सा सानजा भारतनि गोग्गाथाव सुबुंनि आखलआ गोमोथाव। सा सानजा भारतनि थाखाय जोंनि थाखाय गोग्गाथाव। बावैसो सान सिगां कर'ना भाइरासनि खाबुआव खोला भारतनि सुबुङा सा सानजा भारतनि सुबुंनि सायाव इनाय हाबा मावनाया बांबोदोंमोन। बेनिनि सायाव गोबां सोंखारिनाय आरो खुंथायखौ नारसिननाया सोलिदों। बे समावनो बावैसो सिगां मणिपुरनि सिख्लानि सायाव इनाय खालामनायखौ दिल्ली पुलिसआ हमबाय। नोंथांमोननि थाखाय सावगारियाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों। प्राग निउजनिफ्राय स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों आरो गुबुन गुबुन पेजआवबो नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जादों। दिल्ली पुलिसआ बेखौ हमनो साजा होनाय जादों। दिल्ली पुलिसनिसिम साबायखर बावहरनाय जाबाय आरो आसा खालामो साफ्रोमबो बेबायदि इनाय हाबायाव हेफाजाब होगोन आरो इनायनि हेंथायै गसंथागोन। नाम्बार 4आव दङ नोंथांमोननि थाखाय कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि थाखाय एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सांग्रांथि पेज बा सांग्रांथिलाइ फोसावदों। नोंथांमोना बेयाव मा मा नुनो मोन्दों नायनो हागोन नोंथांमोनहा। फारियै दङ जों मा खालामनाया गाहाम, मा खालामनांगौ खालामनाङा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय दिन्थिनाय जादों। स्क्रिनशट खालामनानैबो लानो हानाय जागोन। बर'निनो लिरखानाय गासैखौबो स्क्रिनशट खालामनानै गावबा गावनो फरायनो हानाय जागोन। बबे समाव मा खालामनांगौ मा खालामनाङा नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। बाहाय दङ खमैबो 20 सेकेन्ड आखाइ सुनाय। बे गुबुन गुबुन खोथाफोरखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनायावनो फरायनानै ला आरो गुबुननोबो दैथायनो हानाय जागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव बर' हालामनि बारा मोजां नङा जायखिजाया खोथाखौनो गोरलैयैनो नोंथाङा गनायनो नाङा। बेयाव नुनो मोन्दों गोबांथार खोथा बर' हालामाव नंखायै फोसावजागासिनो दङ, नोंथांमोना नुनो मोननाय जादों। समाजाव जेब्ला खैफोदा फैयो अब्ला माखासे खाबु फलान सुबुंफोरा गाज्रि खैसार सानो खाबु नागिरो आरो गावखौ सुंथानो दिन्थिनो नाजायो। जाउनाव बिसोर बायदि बिबुंथि होयो। थिग कर'ना भाइरासनि समावबो गोबां खोथा नुजानायखौ नुनो मोन्दों, जेरै साहा लोंनाय, लाल साहा लोंनाय, संख्रि, आरोबाव दै लोंनाय। नाथाय बेफोरखौ जों गनायनो नाङा। बेयो सुबुंनि दावगानायखौ गाहायसो खालामो। मानोना खैफोदनि समाव नङैखौबो नंगौ सानो आरो बुजिनायाबो जाम्बा जानाङो। बेनिखायनो बेफोरखौ बन्द खालामनाया मोजां। बे खोथाया सैथो। बिनि थाखायनो नोंथांमोनहा बेबायदि स्प्रेड जानाय माखासे फेक खौरांखौ नोंथांमोनहा गोसारहोनायनिफ्राय जानगाराव था। कर'ना भाइरासजों थैनाया गिख्रंथाव जाबाय, सांग्रांथिखौ बांहोदो। कर'ना भाइरासखौ लानानै आथिखालाव मुलुगनाङैनो गिख्रंथावना जाबोगासिनो दङ। बेनि थाखायनो जोंनि भारतआवबो जागासिनोबो दङ। बेनि थाखाय बर' सुबुंफोरा साफ्रोमबो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङ। नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद गिख्रंथावना सावगारि दिन्थिनो आखायाव लानाय जादों। लेटेस्ट अर्थात दिनैनि जायनाखि कर'ना भाइरासनि आपडेट, बेयाव 26 मार्च दिनै। दा बे 26 मार्चनि गेजेरावहाय गासै कर'ना भाइरासनि केस जानाया अल वार्ल्डआव 4,77,802 जाबाय आरो बेनि गेजेराव थैनाया 21,297 जाबाय। बेनि थाखायनो बियो जोबोद गिख्रंथावना जाबाय दिनैसिम। सिगांनि जेसेबांनाखि बेरामनि खैफोदमोन दा दिनैनि दिनाव बियो बांसिन जाफैनानै दङ। बेनि थाखाय आरो साग्लोबनाया सानफा एफा बांगासिनो दं। बेनि थाखायनो नोंथांमोनहा नायदो, बुजिदो आरो सांग्रां जादो। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ
खावलायनाय जादों बारे बारे नेचार पाब्लिकेसननि गेजेरजोंबो जाहाथे सरकारनि बिथोन फारिखौ मानियो। दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियानोमोन। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गुबुन गुबुन भिडिअ नायबावनो थाखाय डिसक्रिपसननि बक्सआव हाबगोन। इन स्क्रिनाव जाखांफैनाय गुबुन गुबुन भिडिअखौ नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।